Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे ब्लगाव नै आयु गिलायलांदोंमोन मबाइलखौ गोलै जानो नै आं दायो दुब्लियावसो थाबायदों आं नायबाय था नोंसोर आंनि भिडिअखौ आयु नोंमोनलाय हाबाब आं मानो हायदों दुब्लियाव नायबाय था मानो होनो माने दायोलाय आरो दैज्लां बोथोरखा एसे नायबाय था र' आं थांग्रोनो खालाम नै लोगोफोर हायनानै आं जफायबायसो आयु आलियाव जफायबाय लामा जिं मानसिफोर थांनायालाय खालामसै बिथिं जबाय र' मेंबाय र' दसे जनोसै मामाया फुजेनबाय थादों नै खोथियाखौ माने इयो सिगां गायगोरखानाय आरो खासि खामनाय नामा खासि माइ नामा ओमफ्राय दायो फुनानै आरो गायफिनसिगोन बाहाय फुखांबाय बाबाया दिनै बाहाय फुनाय बे बाहाय ओमफ्राय नैलाय बेफोरो आरो नै इयो दब्लायसेमोन इयो जोबजोब्बाय दब्लायसेनिया नै मोजां नै आरो बैयाव मोनसे दंबावोसो ओइलाय मबाइला मोजां नालाय जुम खालामबाबो ब्लार जाजोबो दामखमि मबाइल आंबो दायो फुनोसै लोगोफोर खिन्थु आंनि फुनायखौ भिडिअखौनो सोर लाना होबावगोन आङो खैथा फुखो आङो बेखौ नोंसोरनाव उनाव खिथिगोन खैथा फुखो आं बेखौ सानगोन आरो मुथाखौ ओमफ्राय आं दा फुनोसै नोंथांमोना नेना थाथ' र' स' हे गाइस नेक्स्ट डे दिनै मैया खोथिया फुदोंमोन ना ओमफ्राय खोथिया फुखांनानै आं भिडिअखौ लानो बावगारसाबबाय खोथिया फुबाय ओमफ्राय आरो ट्रेक्टर हालेवनायमोन माइ ट्रेक्टर हालेवनायाव आरो ना नामायबाय ओमफ्राय दा नेक्स्ट डे माइ गायसिगोन नैबे हकेसावबो जाग्रा दङ ओमफ्राय ओइलाय मना बेयाव सोबाय ससपेनाव नै प्लास्टिक सोबाय ओमफ्राय दा जोङो थांनोसै फुंनिफ्रायनो 5टानि सिगांनो सिखारदों हाबा मावै दायो खैथासो जाखोथाय 8:30 जाबायदां 5टानिफ्रायनो गायदों आरो दायो 9टायाव गायखांगोन ओमफ्राय दा साहा लांनोसै रेडि गाइस नोंथांमोना नायबाय था र' आङो माइखौ खिथिगोन गायनो मोनासै देग्लाय हाबा मावैनो थ' मेंबाय नायलांबाय था नोंथांमोना गाइस नै जोंहा माइ गायनाया बेल'सै जोब्बाय बैथिं दङ र' नै आरो बेयो बेथिं गायखांबाय फैलाय जोंहानि साहा बागाना गायनो मोनासै फांखासो दङ ना बेथिं गायबाय थानायाव जोमैया बरिया जाना दङ ओमफ्राय आङो नै हानायावसो हानो मोनसिगोन गायनायाव गायनो मोनासै जानोसै र' माबाबाय मा होनो बुट एंख्रं सामब्राम बानलु काजि नै होबाय बिसोरनो दायो साहाखौ लखबसै र' जाखांबाय लोंखांबाय जाहोखांबाय इसोरो माइ गायग्राफोराबो थांजोब्बाय नै जोंहा बेयाव थिखांजोब्बाय आरो बैलाय बिदिं पत्र माल बुस्थु जाखांनाय खालाय सालाय लाजोब्बाय नै ओमफ्राय दा थांनोसै न'आव